सिगाङाव खनसे बुंफिनना होदों लास्टआव जाहाथे मोराव थायो देग्लायो फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएलनि हानजा मंगलदै समस्तियाव प्रदीप कुमार दैमारिनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौ खारनफोरखौ बुंजोब्बाय आं खारनखौ बुंलिया मोनसेल' बाथ्राखौ बुंनो नागिरदों आं नोंथांमोनखौ बे जाबाय मा दा जोंना भट खाथियाव जेनेबा बिनि सिगांनो फंसे बाथ्राखौ बुंनो लाग्रोनांगोन आं रायजो नोंथांमोन रावबो गाज्रि मोननाङा बेयाव मानो होनना बुंबा जों जेब्ला इलेक्सनाव भट बिनो थाङो बिपिएफनि बाथ्राखौ बुंनो गोनां जायो खिन्थु बिपिएफआ जोंनिनो मानसि गोजा बिपिएफ पार्टिया बर'निनो पार्टि बियो बिपिएफ जिमान मेम्बारफोर दङ बर' मानसिफ्रानो दङ सोरबाया जोंनि आदा सोरबाया जोंनि आदै सोरबाया जोंनि आयं आमाइ फंबाय बिफं बिपिएफनि जिमान मानसिफोर दङ जोंनिनो मानसि गोजा जों बिपिएफखौ ओंखायनो मालाबाबो राया खिन्थु हाग्रामाया एबसुखौ रायो जोङो रायनाय बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जायो खिन्थु जोङो दाथ' दानि मोनसे बाथ्रा खोनाबावदों आरो हाग्रामाया ओरैनो सोरखौबा जोदोंमोन हाग्रामाया लिडार खासे मानसिया जि सोरखौबा जोयोबा नों मा रखम खोनागोन जों नङा होमबा दा बेनिखायनो जों मोनसे सोलायनाय नागिरदों जोङो लिडारखौ सोलायनो नागिरदों लिडार बर' हारिनि लिडारखौ बर' हारिनि लिडारा जुदि इमान गथ' फिसा रखम आखल दिन्थियोबा सोरबा दुस्थु खालामनायखौनो जुदि नोङो जोनो लुगैयोबा लिडार खासेयानो सोरखौबा जुदि नोङो बिभिन्न बाथ्रा बुङोबा एक्स' गोदै मोनसे बिराद गिदिर सम्पदन दङ बियो बेपारि होनना बुङो दालालि होनना बुङो बियो दा बेनिखायनो बे रखम लिडारखौ जों सोलायनांगोन रायजो नोंथांमोन बिपिएफनि मानसिफ्राथ' गाज्रि नङामोन खिन्थु लिडारनि साननाय हनाया जेबो गैथारा इउदि एक बोथोरा एकदम गोबोरखिगा जायो ना बियो फंसे मोजां बाथ्रा बुंनो रोंगौ बियो ना बियो फंसे मोजां आयेन बानायनो रोंगौ बियो ना बियो खोब मोजां बाथ्रा बुंनानै दा बियो इलेक्सननि केम्पेइनफ्राव थाङो बियो मोजां मोजां बाथ्रा बुंनांगौमोन जे नोंथांमोना जोंनो भट हो जों उमुक मावदो जों तुमुक मावदो जों आरो मावनो हायोबा आरो मावबावगोन नोंथांमोना भट होयोबा ओरै जानांगौ बिबुंथिया खिन्थु ना फैनानै एक्स'आ बेपारि एक्स'आ दंफां सिखाव एक्स'आ दालालि बे माबि होननानै रायो दा बिनिफ्रायनो बुजि मोनो बियो हाग्रामाया सोरनि मानसि जोंनिनो मानसि प्रमद बर' एक्स'आ सोरनि मानसि जोंनिनो मानसि जों मानो हामा हामा सिखाव दाकाय माबा माबि बुंलायबाय थानो जोङो बुंलायनाङा बेनिखायनो नोंथांमोनाबो जों दिनै फैदों नालाय नोंथांमोना मालाबाबो बिपिएफनि मानसिफोरखौ हामा मोननाङा बिपिएफनि मानसिफोरा हामा नङा बिपिएफनि मानसिफोरा हामा नङा खिन्थु बिपिएफ पार्टिनि जि नियम निति बै नियम नितिफोरा खिन्थु बर' हारिखौ फोथांनायनि नियम निति गैला थारमाने बिसो फुराङा खिन्थु बिपिएफनि मानसिफोराबो बड'लेण्ड नाङा होनना बुंबाथाय बिपिएफनि मानसिफोरा हामा मोनो आरो हाग्रामाया जेब्ला बुंगोन बड'लेण्ड हौवाथ' सम्भब नङा बड'लेण्ड एख' खटांखौ नहय होनना जेब्ला हाग्रामाया बुंगोन अब्लाना बे नङा जे बिपिएफनि साफ्रोमबो मानसिफ्रा बिनि बाथ्राखौ एकमत होयो नङा हाग्रामायाल'सो बुङो खिन्थु हाग्रामानि जि पन्थिफोर सोरबा चेयारमेन थागोन सोरबा एमसिएलए इएमफोर बा गथाय मानसिफ्रा हाग्रामाखौ सापर्ट खालामना बुङा हाग्रामाया थिगखौनो बुंदो दे ओरै नङा थारमाने खिन्थु बै मेम्बारफोराबो इसे हाग्रामाया देसारा बाथ्रा बुंबायले गोरबोआ गाबखाङो इसोरनिबो खिन्थु बै मानसिफोरा खिन्थु हाग्रामानि सायाव खर' दैखांनो हाया थारमाने मानोना बे बिपिएफनि मानसि बे हाग्रामानि मानसि बियो खारन बियो मोनसे पार्टिनि नियम नितिजों खारनो गोनां जायो थारमाने जितु बियो बिपिएफनि मानसि बियो सासे मेम्बार बेनिखायनो बियो बिपिएफनि जि नियम निति हाग्रामाया जि बुंगोन बे मथे खारनो गोनां जायो थारमाने आरो बिनि ओंथिया बे नङा जे बै मानसिया गाज्रि बै बिपिएफनि मेम्बारा गाज्रि बे नङा थारमाने बेनिखायनो जोङो लिडारखौ सोलायनांगोन थारमाने दा नों पार्टिखौ लिडारखौ सोलायनांगौ जों पार्टिखौ सोलायनांगोन खाखन पार्टिखौ दा नों खाखन पार्टिखौ सोलायनोबा लिडारखौ सोलायनोबा जोङो पार्टिखौ सोलायनांगोन पार्टिखौ सोलायनोबानो जोङो भटखौ बिसोरो होआबानो पार्टिया सोलायगोन थारमाने बेनिखायनो मोनसेल' राहा दङ जोङो पार्टि सोलायनायनि पार्टि सोलायनाय माने लिडार सोलायनाय जों बे पार्टिखौ सोलायनो हायोबा डिफरेन्टलि जोंनि लिडारा सोलायगोन थारमाने ओमफ्राय हाग्रामानि जायगायाव बिपिएफनि सोरबा सासे लिडार होनाय होनबाबो बुंनो गोनां गैयामोन बियो पिपलाबो इलेक्सन गेलेनो गोनां दरकारबो गैयामोन इयाव खिन्थु हाग्रामायादि इयाव गैथारा बियो सासे उग्रपन्थि साननो हरनो गैया माथा मोननाय रोंथारा बियो दा बिनि थाखायसो जोङो हाग्रामा खासेनि थाखायसो खाथि मानसिनि थाखायसो हाग्रामानि थाखायसो जोङो पार्टिखौ माने हामा मोननो गोनां जानाय कारन आरो बे पार्टिनो भट होनाङा होनना बुंनाय कारन थारमाने बेल'सो बाखियाव गैया खिन्थु लास्टआव मोनसे बाथ्रा बुंनांगौ जोबसिगोनानो दसेनो जोबा आंना लास्टआव दसे बाथ्रा बुंनो नागिरदों आङो दा खिन्थु इलेक्सन खाथिबाथाय मा जायो मिथिबायना रायजो नोंथांमोन जोंनिया जिहेतु बिपिएफ पार्टिया रुलिंआव दङ नालाय थाखन खालामबाय थादों नालाय थाखा फैसा ग्रोम दङ नालाय इलेक्सन खाथिफोराव नोंथांमोना आत्मा सहाय गथाव नोंथांमोननि गामि आफादाव मायबा क्लाबफोराव खिन्थु फैसा होगोन अमा जाहोफैगोन 2020 देग्लाय अमा जाहोआबाबो 2020 जि बिटिसि इलेक्सन बेफोराव खिन्थु अमा जाहोगोन फैसा होगोन 10,000 20,000 50,000 होगोन लाख फैसाखौ मायबा खुन्दुं कम्बल होयोबा लाख खिन्थु बै खुन्दुं हमना ला क्लाब मोनसे आत्मा सहायखौ 10,000 के होदों खोनादों बिपिएफ डिजिपिया जना लायसोर बै 10,000 मोननायाव नोंथांनि गोसोआ मालाबाबो गिदिंनाङा मानोना बियो बिपिएफनि फैसा नङा बा बियो डिजिपिनि फैसा नङा बे जाबाय रायजोनि फैसा
बे रायजोनि फैसा बेनिखायनो नोंथांमोननो जे सोरनोबा 10,000 फैसा होदोबा नोंथांमोननि गामियाव मन्दिर होदोबा नोंथांमोननि गामियाव माबा मोनसे आसनि होदोबाथाय बे आसनिनि थाखाय नोंथाङा जोंनि गामियाव बिराद गिदिर आसनि होदोलै जोंनि आत्माखौ एकदम 10,000 होदोलै भट होआबा पाप नांगोन जांलै न पाप नांगोन इसोरसो आसनि गैया मा गैया 10,000 इलेक्सन खमाय मानो होदो बिसो पाप नांगोन थारमाने आसनि गैया मा गैया सोरनोबा इलेक्सन खमाय मानो 50,000 होदो बे पापा इलेक्सन नांगोन थारमाने जोंनि बर' मानसिफोरा नै गोरबोआ बिराद गोरलै नालाय बुरखाय जायो बेनिखायनो 10,000 होनायनि थाखाय गोसोआ गिदिर नाङा 10,000 ला खिन्थु नोंनि गोसोआ जानांगोन नोंनि गोसोआ मालाबाबो जानाङा है भटखौ होआबा पाप नांगोन जांहाय मा साननाङा थारमाने ओइ 10,000 खालाय फैसा लाबाय भटखौ होआबा पाप नांगोन जां महा पाप नांगोन जां पाप नाङा थारमाने बे जोंनिसो फैसा नालाय फैसाखौ लानांगोन जोङो मुस्रिखौ लानांगोन गामियाव रास्ता बदलनि फैसाखौ लानांगोन खिन्थु भट होनाय समाव जों मोनसेल' बाथ्रा साननांगोन बे जाबाय बड'लेण्ड मानोना बड'लेण्डआ जायां जाना थांबाय मोनसेल' कारनि थाखाय बड'लेण्ड जायाखै बेयो जाबाय राजनैतिक पावार जे पलिटिकेल पावार बै पलिटिकेल पावारनि थाखायसो बड'लेण्डआ जायाखै आन्दलननि मथेबाथ' जाबायानो ओरैबायदि लाख मानसि ओंखारो बे लाख मानसिखौ नुबाथाय सरकारा गिनानै लोगो रायलायनो लिङो आरो जेब्ला रायलायनो लिङो बिपिएफ सरकारनि जिहेतु सरकारनि लोगो मानसि मित्रता नालाय बिसोरा मित्रखौ सोंहरो थारमाने अमनिया जोंनि जे बिपिएफनि हाग्रामा सारा मालाय एरना हरबाय बे बड'लेण्डनि कुनु प्रयोजन गैया उन्नतिनि खामानिखौ आंनो मावबाय थादों होनना बियो थेलेब लगायना हरबाय न'नि मानसियानो बुंना हरबाथाय बे बुस्थुखौ मालाबाबो मानियालासिनो थाया आरो न'नि मानसियानो बुंहरदों नालाय बड'लेण्ड नाङा इसोर ओरैनो पलिटिकेल माने इलेक्सन गेलेनो थाखाय ओरैनो फिल्ड बारायनो थाखाय इसोरो बेबायदि बुंफ्लाबाय थादों आंदोल खालामफ्लाबाय थादों होननानै थेलेब लगायना हरो हाग्रामाया सरकारनो होमबानो बड'लेण्डनि रायलायनाय फारसे बन्द जाना थाबाय आरो दा बे रखम बेनिखायनो लास्ट बुंसेयानो बेनो सोरबा फैसा होदोबा फैसाखौ लानांगोन खुन्दुं कम्बल माबा माबि होदोबा लानांगोन खिन्थु बै कम्बलनि थाखाय नोंथांनि भटखौ मालाबाबो बिपिएफ बा बिजेपिनो होनो नाङा मानोना बिपिएफनियाव जाति फोथांनायनि जाति डेभेलप खालामनायनि नीति गैला रुल गैला थारमाने दा बेखिनिखौनो खावलायबाय आङो बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय बड'लेण्ड आन्दलन खालामनानै बड'लेण्ड नांगौ होननानै गिदिर आन्दलन खालामनानै बे बड'लेण्डखौ नांनानैनो 5,000निख्रुइबो बांसिन मानसिफोर थैबाय थारमाने नोंसोर रकम जों रकम सोरनिबा बिमा बिफानि गथ' फिसाया थैदो आन्दलनाव बड'लेण्ड आन्दलन खालामनानैनो सोरबाया बिल टिउ ग्रुप उनथि हाबनांदो सिलाय लानांदो निजानि न'खरखौ गारनानै आखाम दै लोंनो गारनानै हाग्रायाव थांनांदो बिमा बिफाखौ गारनानै नायल' जायल' बिमा बिफाखौ गारनानै गथ'आ हाग्रायाव थांनांदो इन्दि बि जानांदो खायसेया निजायनि न'नि बिमा बिफाखौ गारनानै अस्त्र लानानै हाग्रायाव थांनांदो आरो बिगोदिनो बिराद जुद्ध जानानै मा जाबाय आरो बै उग्रपन्थिनि थाखायनो बड'लेण्ड बिनानै जि उग्रपन्थि हाबनांबाय बै बड'लेण्ड बिनानै उग्रपन्थि हाबनो गोनां जानायाव उग्रपन्थिखौ गादबनो थाखाय जोंनि बड'लेण्ड आन्दलनखौ नाख्रेबनो थाखाय बिनो हाया खालामनो थाखाय सरकारनि मानसिफोरा नायनो हायामोन नालाय हाखा मानसिफोरा बर'फोरा बेनिखायनो जोंनि गामिफोराव फैनानै मानसिफोरखौ बुलाङो जोंनि माने सेंग्रा गथ'फोर एनडिएफबि जोंनिनो मानसिनि एनडिएफबिफोराबो बिएलटिफोराबो जोंनिनो मानसिमोन सोरबा नोंसोर रखम बिमा बिफा नोंसोर रखम बिदा नोंथांमोन रोखोमनि बिदाफोरखौनो गावथारलांदोंमोन बुथारलांदोंमोन बैखायनो ओरैबायदि बुथारलांनानै गावथारजानानै गासै बर'नि बड'लेण्ड आन्दलन खालामनानै थैनाय मानसिफ्रा 5,000निख्रुइबो बारा जाबाय दिनैसिम ओरैबायदि मानसि थैबाय बड'लेण्ड आन्दलन खालामनानै मानसिफोराबो नों रखम आं रखम सिम्पोल सोरनिबा बिमा थैदो सोरनिबा बिफाया फुथारजादो सोरनिबा नाब्ल' जाब्ल' सेंग्रा गथ'आ फुथारजादो गावथारजादो सोरनिबा फिसाजोआ गावथारजादो सोरनिबा बिमाया गावथारजादो दा बिनिखायनो बे बिराद गोदोर मोनसे सिरियास आन्दलन थारमाने बड'लेण्डआ आरो बे बड'लेण्डखौ बे बड'लेण्ड बिनानै आन्दलन खालामनानै ओरैबायदि मानसि थैबाय दिनैसिम दा बै मानसि थैनाय आन्दलनखौ बेखौ नांनानैनो इमान मानसिफोर थैबाय नालाय जों दिनै बे बड'लेण्डखौ नाङा होननानै जुदि गारना दोनोबाथाय जोङो बर' मानसिफ्रा पाप नांगोन थारमाने बर' रायजो राजाफ्रा पाप नांगोन आरो मानोना जाय मानसिफ्रा थैदोंमोन बेखौ आन्दलन खालामनानै बै मानसिफोरनि बाहागि न'खरफोरा दाबो दोङो थारमाने सोरनिबा बिमाया थैदोंमोन पुलिसफोरजों गावथारजादो सोरनिबा बिफाया बड'लेण्ड आन्दलन खालामनानै गावथारजादो सोरनिबा फिसाज्लाफोरा बड'लेण्ड आन्दलन खालामना गावथारजादो सोरनिबा फिसाजोआ पुलिसफोरजों गावथारजादो खास्रि बिस्रि बुख्रेबजादो बे समायाव बड'लेण्ड आन्दलन खालामनानै आरो बै माने मानसिफोरनि बाहागि खुरमाया दाबो थांनानै दोङो थारमाने सोरनिबा बिफा थैजानाय हिन्जावा दाबो माने गथ'आ दाबो थांनानै दोङो सोरनिबा हिन्जावा थैदों हौवाया दिनै लासे थांनानै दोङो सोरनिबा हौवाया थैदों गावथारजादों बै समाय आन्दलन खालामनायाव बिनि हिन्जावा दिनैसिमबो थांनानै दोङो थारमाने आरो बै मानसिफोरा बै थैजानाय मानसिफोरनि बाहागिफोरा थारमाने दिनै बिसोरनि गोरबोआ गाबखाङो थारमाने बेनिखायनो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ बै मानसिफोरनि थाखाय 5,000 जन मानसिफोरा जिहेतु बड'लेण्डखौ
नारा नाथा नांनानै गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि हिनजाव गावनि फिसाखौ नागारनानै बड'लेण्डनि थाखाय नारा नाथा नांनानै थैलांबाय बै थैलांनाय मानसिफोरनि थाखायनो जोङो बड'लेण्डखौ नारा नाथा नांगौ जानानै फैबाय आरो बड'लेण्डखौ जुदि जों मोनाबाथाय बै मानसिफोरनि आत्मायाथ' खान्थि मोननाय नङानो बै थैना थांनाय मानसिफोरनि न'खरनि बाहागि बिमा बिफा बाहागि खुरमाफ्राबो खान्थि मोननाय नङा थारमाने आरो जेब्ला बै मानसिफ्रा खान्थि मोननाय नङा जों सारा बर' रायजोआनो दुलाराय बर' रायजोआनो बर' मानसिफ्रानो खावनांगोन मानसि गिदिर गोदोर खावनांगोन थारमाने आरो जों सान्थि मोननाय नङा बेनिखायनो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ नाथाय जोङो बड'लेण्डखौ दा ओरैबायदि आन्दलन खालामदो बड'लेण्ड आन्दलन खालामनाया ओरैबायदि गोख्रों भारतआव बड'लेण्ड रखम आलादा रायजो बिग्रा जों मोनसेल' नङा बर'फोराल' नङा गरखालेण्ड दङ बिदर्भा दङ त्रिपुरालेण्ड दङ ओरै बुहुत बर'फोरनि हादर बिनायखौ पेपाराव बांसिन नुयो थारमाने सरकारा बर' आन्दलनखौ ओरैबायदि सिरियास लाबाय बर'फोरनिया थारमाने बुहुत मानसि थैबाय नालाय बेनिखायनो बर'फ्रा थारमाने बिराद नै बर'नि जि आन्दलन खालामनाय बियो खैखा नङा थारमाने बिराद सिरियास नै गोरबोनिफ्राय गनाय बियो मोनसे आन्दलन बेनिखायनो बर'फोरा रायजो बर'नि आन्दलन नांबाथाय सोरबा लिडारफोराल' खालामनाय आन्दलन नङा बियो बेलेग हादरनि आन्दलनफोरा खमा बेलेग हादरनि आन्दलनफोरा लिडारफोरा अखारोलै लिडारफोरा अखारनानै सरकारजों रायलायबाय थायो बेनिखाय सरकारा थारमाने बै आलादा रायजो बिग्राफोरखौ बारा गुरुत्त' होआ खिन्थु जोंनिया आन्दलन होननानै बुङोबा ओरैबायदि रायजोफोरा लोब लोब ओंखार नोंथांमोननि गामिफोरनिफ्राय थांनाय रेकर्ड जों नुदो थाङो नोंथांमोननि गामिफोरनिफ्रायबो आरो बेलेग बेलेग गामिफोरनिफ्राय जिमान बर' रायजोफोर दङ बड'लेण्ड आन्दलन होनना बुंबाथाय लोब लोब थांनानै लाख लाख जाहैजोबखायो थारमाने आरो बै लाख लाख मानसिफोरखौ नुनानै सरकारा जोंनो बड'लेण्ड होनो थाखाय गोबां खेब रायज्लायबाय खिन्थु गोबां खेब रायज्लायबाय जोंनो बड'लेण्ड होनो थाखाय आरो बड'लेण्ड होहांबो जाबाय थायो खिन्थु जोंनि मानसिफ्रानो खानैसोआ जोंनि मानसिफ्रानो आरो सरकाराव थानाय बिटिसि सरकार दङ ना दा बिटिसि सरकाराव थानाय मानसिफ्रा थारमाने गायसोरा सिटखौ गोमा जानो गिनानै ओइ सरकारनो बुंना हरो लगायना हरो थारमाने इसोर नाय बड'लेण्ड নহয় হবা নালাগে সম্ভৱেই নহয় ময়ে উন্নতি কৰি আছো ওৰैनायफोराले बड'लेण्ड অসম্ভৱ होनना बुङो जे जोंनि हाग्रामा सारा थारमाने एथिं माने एल' हरबाय थायोलै सरकारखौ बड'लेण्डनि कुनु प्रयजन जायाखै आंनो उन्नति मावबाय थादो बिराद खामानि मावबाय थादो कलेज गायसनदो आङो रास्ता पदुलि खालामदो बड'लेण्डनि एख' प्रयजन गैया होननानै सरकारनो एरखां हरबाय थायो थारमाने हाग्रामाया आरो जोंनि सरकारा आग बारायबायमोन आरो बड'लेण्डनि दा खिन्थु जोंनि सरकारखौ नुदों नोंथांमोना जोंनि बिटिसि सरकारा हाग्रामा लिडार टाक्लाया नोङो बर' जा बियो थारमाने बड'लेण्ड जाबाथाय गावा लिडार जानो मोननाय नङा गावा थाखा फैसा मोनजानाय नङा बेनि थाखाय बिसोरो थारमाने बड'लेण्ड जानो बायो थारमाने खिन्थु जोङो बड'लेण्ड बे खासे मानसिया जानो बायो जोंथ' रायजोफोरा बाजानो मोननाय नङा मानोना बड'लेण्डखौ नांनानै हाजार मानसिफ्रा थैदो बड'लेण्डखौ नांनानै हाजार मानसिफ्रा थैलांबाय 5000निख्रुइबो बांसिन मानसिफ्रा थैदो बड'लेण्डखौ नांनानै होमबा बै मानसिफोरनि थाखाय जों बाहायबो दुखु नाङा ना जोंथ' दुखु नांगोन ना सोरनिबा नायल' जायल' बिमा जों रखमनो रायज्लायबाय थानाय मानसिफोर मेगनजों मेगन नुग्लायबाय थानाय मानसिफोरनिफ्रायनो पुलिसफोरा फैनानै नोंसोरनो बड'लेण्ड नांगौ साला होननानै सोरखौबा ढे गावना गालाङो सोरखौबा थखनजों बुग्लिनानै गालाङो एकदम सानफोरावनो सानाव हरावबो माने कुनु माबा गैया जोंथ' बिजाब फरायना मोन्दों नोंथांमोननि गामि सिनियरफोरा मिथिगोन नुनायबो दङ खोमा सोरबा जोंथ' उदैसो नोंथांमोननिख्रुइ जों बिजाबसो फरायनानै मोनो दा बेनिखायनो जोङो जिहेतु बड'लेण्ड नांनानै बिराद मानसिफोर थैबाय बेनिखायनो जोङो बड'लेण्ड आन्दलनखौ जोङो गारनानै दोननो हानाय नङा बेनिखायनो जोङो मोनसेल' राहा दङ बड'लेण्डखौ खालामनायनि बड'लेण्डखौ जाहोनायनि जोङो दा मोनसेल' राहा दङ बै राहाया जाबाय मा जोङो बिटिसि सरकारखौ सालायनांगोन थारमाने बिटिसि सरकारखौ सालायनांगोन रायजो राजा नोंथांमोन जोङो थारमाने दा खानसे इलेक्सनाव जुदि लकसभायाव दा इलेक्सन जानो नायदोंना बियो लकसभानि इलेक्सन बै लकसभानि इलेक्सनाव जुदि जोङो दा प्रदीप कुमार दैमारिखौ जोङो भट होनानै जुदि लकसभायाव हेगार हरनो हायोबाथाय बियो जेब्ला लकसभायाव बड'लेण्ड नांगौ होननानै बुंगोन होमबानिया जोंनि बड'लेण्डआ माने पार्लामेन्टआव सरसा जागोन आरो पार्लामेन्टआव जोंनि बड'लेण्ड नांगौखौ थारमाने रायज्लायनाय जागोन बेयाव आरो जेब्ला रायज्लायनाय जागोन अब्लाना खामानिया आग बारायगोन अब्ला बड'लेण्ड जानायनि चान्सआ बारा जागोन बा बड'लेण्ड जानाया लाखै आग बारायलांबाय थागोन आरो जागोन आरो थारमाने बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनाया प्रदीप कुमार दैमारिनो भट होनांगौ मानोना बिखौ थारमाने जोङो सरकाराव फथायहरनांगौ आरो सरकाराव फथायहरोबाथाय बियो सरकारनो फोरमायगोन पार्लामेन्टआव बियो जेब्ला मिटिं जागोन सेसनाव पार्लामेन्ट सेसनाव बियो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंगोन आरो बड'लेण्डखौ मानो नांगौ बियो सरकारनो फोरमायगोन थारमाने आरो बेनिखायनो जोङो नोंथांमोनखौ खावलायनाय करना गासैबो नोंसोरो नोंथांमोना प्रदीप कुमार दैमारिनो टेक्टरि सावगारिया भट होनानै जे खालामनांगोन मोनसेल' थांखिनि कारनाव बे जाबाय बड'लेण्ड नांगौ बेयाव बड'लेण्डनि थाखाय खिन्थु नोंथांमोना मिथिगौ जुदि दा इउपिपिएलआ सापर्ट खालामनाय प्रदीप कुमार दैमारिनो भट होआलासिनो बेलेगनो भट होयोबाथाय खिन्थु बर' खासेल' खिन्थु दंखायो बेयाव मंगलदै समस्थियाव बर' खासेल' दङ बेयो प्रदीप कुमार दैमारि बिपिए पार्टी दङ बिपिए पार्टीया खिन्थु बिजाब प्रार्थी होआखै बिसोर खिन्थु बिजेपिखौ
जि बिजेपि नि हाखा मासि खासे सयकिया मासि खासे बिसोरो दिलीप सयकियाखौ बिसोरो सापर्ट खालामदो आरो बर' गामि गामि हाबनानै दिलीप सयकियाखौ भट होनो होदो खिन्थु नोङो दिलीप सयकियानो भट होयोबाथाय आको बियो बड'लेण्ड नाङा होनग्रा बुंना मानसिसो बियो जों नबकरनिया बड'लेण्ड नाङा होनना बुङोना नबकरनिया रखमनो बै माबायाबो दिलीप सयकियाबो पार्लामेन्टनि जुदि पार्लामेन्टआव बियो एमपि जायोबाथाय बिबो पार्लामेन्ट थांनानै बड'लेण्ड नाङा बड'लेण्ड होनाङा मय थाखालके बड'लेण्ड हबलै निदि ओरै बुंग्रा नबकरनिया रखम बिबो खासे मानसि जागोन थारमाने होमब्ला जोंनि बड'लेण्डआ मालाबाबो जानाय नङा बड'लेण्डआ मालाबाबो जानाय नङा ओंखायनो जों बै बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन थारमाने आरो नोंथांमोना जुदि जे बिजेपिआ जिथु सापर्ट माबाया बिपिएफआ सापर्ट खालामदों नालाय बिपिएफआथ' बड'लेण्डखौ मालाबाबो सापर्ट खालामा नोंथांमोना टिभिआव नुदो नोंथांमोना टिभिआव खदाय हाग्रामाया बुंबाय थायो बड'लेण्डआ मालाबाबो जाया बड'लेण्ड अखम्ब बड'लेण्ड जानाया टिभिफोराव रायबाय थायो खदाय एबसुखौ रायो बियो खदाय एबसुखौ रायबाय थायो बियो दा हमना ला जोङो मिटिङाव फैयोबाथाय जोङो मानो भट होनांगौ भट होबाथाय मा जायो ओमफ्राय मा खामानि मावगोन बेखौ फोरमाया होमबा खिन्थु हाग्रामानिया बे मिटिङाव थांबाथाय डाइरेक्ट बियो थांग्रो एबसुखौनो रायखागोन बियो बुंनांगौमोन जे नोंथांमोना भट होबाथाय उमुक मावगोन जोङो तुमुक मावगोन जोङो उमुक मावबाय तुमुक मावबाय ओरै बुंनांगौमोन हाग्रामाया खिन्थु बियो जायखिजाया मिटिङाव थांबाथाय बियो फार्स्ट बियो एबसुखौसो रायग्रोगोन बियो एबसुखौथ' रायगोन बियो बर' हारिफोरखौबो अपमान खालामो बियो बड'लेण्ड नाङा होननाय माने बड'लेण्ड किथियाव नहय बड'लेण्ड अखम्ब होननाय माने बर' हारिखौ अपमान खालामनाय जाया होमबा मानो अपमान खालामनाय जाया जायो मानोना बे बड'लेण्डखौ नांनानै हाजार 5,000निख्रुइबो बांसिन मानसिफोरा थारमाने जिउ गोमालांबाय थैनांबाय हास्रि बिस्रि सोरबाया मेगन सिगाङाव गावथारजादों सोरबाया बुग्लिजादों थखनदों सोरबाया गास्लिंजादों बड'लेण्ड नांनानै बड'लेण्डनि थाखाय नाङा फाङा मानो बड'लेण्डनि थाखाय नांनानै गास्लिं जानांगौ जुदि बर' हारिनो गोनां जायाखैमोनबा थ' बर' हारिनो खुब माने बड'लेण्डनि गोनां मानोना दिनै जोंनि नोंथांमोननि गामियावथ' स्कुल दोङोबो जानो हानाय स्कुलाव मास्टार गैया गांसेनि स्कुलफोरावनो मायबा स्कुलफोराव मास्टार दोङो खिन्थु किताब मोना मायबा स्कुलाव किताब मोनो खिन्थु मास्टार गैया मायावबा स्कुलनि न'आनो गैया बिल्डिङानो गैया बै बुस्थुफोरा जायनि कारना जोङो आलादा रायजो मोनैनि थाखायनो जादों थारमाने बेनिखायनो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन आरो बड'लेण्डखौ नांथारगोनबा जोंनो इउपिपिएल जे एबसुआ समर्थन खालामनाय एबसुआ सापर्ट खालामनाय केन्डिडेट प्रदीप कुमार दैमारिनो भट होनांगोन खिन्थु नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि हाग्रामाया जेब्ला मिटिङाव फैयो हाग्रामाया खासे उग्रपन्थिमोन बियो बे उग्रपन्थिखायनो बियो थारमाने कुनु माथा मोनदा गैया थारमाने इनियाव दा इयो ना बर' हारिखौसो अपमान खालामबाय थायो आरो मा अपमान खालामो मिटिङाव थांबाथाय इयो दानिया मिटिंफोराव खालि एबसुखौ रायो बियो एबसुखौ बियो गसुर होननानै बुङो बियो एबसुखौ माबा बेपारि होनना बुङो बियो गस बेपारि होनना बुङो काठ बेपारि होनना बुङो आरो एबसुआ इमान गोदोर मोनसे जातिनि संगठन नङा होमबा रायजो नोंथांमोन इमान 50 बोसोर बानायब्रबनाय संगठन फिसा नङा बियो आत्मा खहाय गद रखम नङा बियो बा गामिनि फिसा कमिटिफोर नङा बियो इमान बोसोर सिगांनिफ्राय हारिनि खामानि मावबोनानै मालाबा हारिया अलखदाव गोलैदो माने गामि गामि थांनानै खबर लाहैदो जोंथ' मालाबा फिसा खामानिनि थाखायबो गामिफोराव थाङै खामानि मावदों सोरहाबा लायनो हौवा हिनजाव बुदलायदो माने समाधान खालामनो हायाखै जों थिउ खारबोना समाधान खालामफैदो नोंथांमोननि गामियाव फैनाय गोसो गैया खिन्थु जोङो प्राय गामियावनो फैनो मोनदों जोङो फिसा खामानिनिफ्राय न'खरनि हौवा हिनजाव बुलायनायनिफ्राय लानानै जोङो गोदोर इसु हारिया मालाबा माने किताब मोनाखै मालाबा मास्टार मोनाखै मालाबा हारिया माने कुनु माने साख्रि बाख्रि मोनाखै बेफोरनि थाखायबो जोङो माथिबोदों बेनिखायनो जोङो एबसु रखम मोनसे संगठना मालाबाबो रावखौबो थखाया खिन्थु हाग्रामा रखम माखासे उग्रपन्थिमोन बियो खिन्थु बेबो बिलटिमोन बे बिलटियाबो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मिथिना था खिन्थु बिलटि एनडिबिआबो बड'लेण्ड नांगौ होननानै बिराद आन्दलन खालामनाय मानसिमोन बिसोरो माखासे बिलटि मानसिफ्राबो थैदो एनडिबिफोराबो थैदो हाग्रामानि बिराद लोगोफोराबो थैलांजोबदो बड'लेण्ड नागिरनानैनो खिन्थु जेब्ला बियो गोबाव सम आन्दलन खालामै जेब्ला बेखौ सरकारा रायलायनो लिंबाय खिन्थु बियो बर'लेण्ड नांगौ होननानै आन्दलन खालामदोंमोन हाग्रामायाबो दिनै दि बड'लेण्ड नाङा होनना बुङो बियो होननाय कारना बियो मानो बुङो बियो सिगांबोथ' बिबो बड'लेण्डखौनो नागिरदोंमोन बड'लेण्डखौ नांगौ होनना बिबो हाग्रायावनो थांदोंमोन खिन्थु जेब्ला बड'लेण्डखौ होआलासिनो बिनो बिटिसिखौ होनो थाखाय रायलायबाय अब्लाना बियो थारमाने सानबाय बियो बड'लेण्डखौ मोनगोन ना मोनलियाबा ओरै मोनसे सिन्था नांबायलै दा मोनाबाबो आं बारायसिगोन ओरै धरनि सानबायलै बियो बिटिसिखौनो लाना दोनथ'नो दे आं बाहाय मोनला थाखा फैसा लानानै न'खरखौनो सामलायलांनोसै खिन्थु बिनि उद्देश्यआ बिटिसि नङामोन बिनि उद्देश्यआ बड'लेण्डआनोमोन थारमाने जितु बिराद गोलाव सम आन्दलन खालामनानै नेंबोनाय खायसे बियो बोराय बैसोआव जिखौनो होयो बेखौनो लानोसैलै होननानै बिटिसिखौ लानासो दोननायसो थारमाने दा बिनिखायनो खिन्थु बिनि उद्देश्यआबो माबासोमोन जेनेबा बड'लेण्ड नांगौसोमोन खिन्थु बियो दा माने मन्त्रि जाबाय चिफ जाबाय लिडार जाबोबाय लिडार जायै बियो खिन्थु 5 बोसोर मोननैसोआव बियो बड'लेण्डनि बिरोधि बाथ्रा बुङामोन हाग्रामायाबो
बड'लेण्ड नाङा होनना बड'लेण्ड नांगौखौ होनना बुङोमोन जेब्ला बियो 5 बोसोर सलायबाय 10 बोसोर सलायबाय नै 15 बोसोर जानोसै हाग्रामा लिडार जानाया दा बियो माने बड'लेण्ड नाङा होनना बुंनो हमबाय मानोना थाखानि गादियाव जिरायनो मोनबाय बियो बड'लेण्ड मोनबाथाय आंखौ बियो थाखायाव जनो मोननाय नङा बिनिखायनो बियो थारमाने जेराव थाङो बेयावनो माने बर'फोरनि भटखौथ' बियो मोनखायो होनना सानना लायो बियो हाखाफोरनि भट मोनथो होननानै बड'लेण्डखौ नाङा होनना बुङोलै बियो दाना आंखौ बड'लेण्डखौ नांगौ होनना बुंबाथाय हाखाफोरा बिनो भट होआ बड'लेण्ड नांगौ होनना बुंबा हाखाफोराथ' बड'लेण्ड होनबाथाय बड'लेण्डखौ हिखौ नायगोनबा बड'लेण्ड नायखौ नाया बिसोरो बेनिखायनो बड'लेण्ड होनांगौ होनना बुंबाथाय बियो हाखाफोरनिफ्राय भट मोना नालाय बेनिखायनो बियो बड'लेण्डखौ नाङा बड'लेण्ड बानायनाङा होननानै बुंबाय थायो बियो टिभिफोराव बुंबाय थायो हाखाफोरनि भट मोननो लुगैनानै आरो बेल'थ' नङा हाग्रामाया नोंनाय आं दहाय बुंदों बियो खासे इनि माथायाखौ गैयै मानसि बियो उग्रपन्थी नालाय शिक्षा दीक्षा गैयै मानसि खिन्थु बियो लिडार जानाय कारना बियो बिराद गोबाव लिडार खालामबोबाय नालाय जों बिखौ सनमान होनानैसो जोङो लिडार बानायबाय खिन्थु जोङो 15 बोसोर लिडार बानायबाय बियो जि उग्रपन्थी खालामनानै हाग्रायाव थांबाय बिनि मुला खुदै मुलि उथिजोब्बाय थारमाने दा बेखौ जों लिडार खालामनो हाया मानोना बे मानसि खासेया जुदि लिडार खालामबाय थायोबा जोंनि जाथिया धंख जागोन थारमाने ना जोङो किताब गथ' जोंनि उदै गथ'फोरा एलपि स्कुलाव फरायनो हागोन ना बि एलपि स्कुलफोराव मास्टार थागोन ना जोंनि मानसिफोरा एलपि स्कुला साख्रि मोनगोन ना जोंनि गथ'फोरा कलेजाव मोजां फरायनो मोनगोन जोंनि गथ'फोरा थारमाने कुनु स्कुलाव फरायनो मोननाय नङा जोंनि गोरिब गामिनि मानसिफोराथ' फैसा थाखा गैया साख्रि मावा प्राइभेट स्कुलाव होनो हाया जों बांसिनानो जोङो सरकारि स्कुलाव होनो गोनां जायो खिन्थु सरकारि स्कुलाव नों किताब मोना मास्टार मोना बे बुस्थुफोरा जानाय नङा थारमाने किताबखौनो मोननाय नङा जों जुग बिपिएफ सरकार थाबाय थायोबा बिपिएफ नि जे हाग्रामा सरकार थाबाय थायोबा मास्टारखौनो जों मोननाय नङा दिनैलासे दिनैथ' निया पुरिखा जोबलांबाय दालासे किसुमान स्कुलफोराव किताबानो गैया खिन्थु बियो बै खामानिफोरखौ मावालासिनो मास्टार होनाय खामानिफोरखौ मावालासिनो किताब होनाय खामानिफोरखौ मावालासिनो बियो मा खालामो मिटिङाव थांबाथाय बियो मानसिफोरखौ बर' मानसिफोरखौ अपमान खालामो बड'लेण्डखौ माने बर' हारिखौ बियो नासयो आरो राजा नोंथांमोन बियो मा बुङो दाना बर' माहारिनि हिन्जावफोरखौ दाना बे मिटिङाव थांबा अपमान खालामग्रा जादों आरो मा अपमान खालामो मिथिबायना राजा नोंथांमोन माने भटखौ मोनथो होथो होननानै खना होनो अखाबा 1 तला खना टिभि नायदोंना नोंथांमोना आपनालोक 1 तला खना फाबो होनना बुङो 1 तला खना फाबो नुथुन बिया करिले ना फुरना थुना फा होनना बुंनाया थारमाने फुरना थुना फाय गोदान हाबा जानानै रेजिस्टार खालामबाथाय रेजिस्टार खिथिबाथाय खना मोनगोन 1 तला खना मोनगोन खिन्थु आरो मा इमान अपमान खालामदो बियो थारमाने बियो ओरैबायदि खालामदो बियो बर' माहारिनि हिन्जावफोरखौ बियो माने सारा अखमाव बा सारा देखानो बियो बिक्रि खालामदो आरो मा बुंदो बियो आपनालोके एकबार बिया हওয়ার পিছত रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट सिरिबालाय आको एकबार बिया हওক आको 1 तला खना पाबो 1 तला खनाखौ मोननो थाखाय बर' हिन्जावफोरा इमान खामानि मावना रोंखा राखा मानसै 1 तला खनादो बियो बायनो मायदो बि बर' हिन्जावफोरखौ खामानियाव जेना बर' हिन्जावा कामाव जेना बै जुद्धनि समायाव होननानै एसां हौवाफोरखौ खाव खालामनानै हि दानाय गावनो संनाय गावनो मावनाय ओरैबायदि खासे गोहो गोरा बर' हिन्जावखौ बियो 1 तला खनाजों बियो फाननो नागिरबाय थादो दा 1 तलानो बियो आरो मा बुंदो बियो आरो जुदि 1 तला खना नागे आरो एकबार बिया हक 2 बार 3 बार बिया हक होनना बुंदो अपमाननि बाथ्रा जायाखै होनबा जादों नोंथांमोन 1 तला खनानि थाखाय बर' हिन्जावफ्रा खोननै हाबा जानांगौ होनबा बर' बिमाफोरा हाबा जानांगौ सोरबा हौवा थैबा आरो हाबा जानांगौनो आरो हौवा थैयाखैबाबो सोरबा कागजखौ बिसिना आरो खनसे हाबा जानो बुंदो बियो दा बै बुस्थुफ्रा अपमान खालामनाय जादों बर' हिन्जावफोरखौ अपमान खालामनाय जादों बियो अपमान खालामनाय कारना बियो थारमाने लिडार जानायनि कुनु बियो जैग्य गैया थारमाने बियो उग्रपन्थी मानसि नालाय बियो शिक्षा दीक्षा गैयै मानसि बिगोदै मानसिया जे जोंनि लिडार जायोबाथाय बियो थारमाने जोंनि जातिखौनो धंख बानायगोन थारमाने जोंथ' दिनै बर'दो फरायनो मोनदों बर' स्कुलाव गाबोन खानैसो 10 बोसोरनि उनाव जोङो बर' किताब फरायनो मोनाबो जानो हानाय जोंनि गामिफोराव खानैसोथ' मास्टार मोनदों बर' स्कुलाव मास्टार मोनाबो जानो हानाय खानैसो साख्रि मोनबाय थानो थायाखै बर' स्कुल जानायनि थाखाय गाबोन समनिया जुदि बर' मिडियामा गैयाबाथाय माखासे मास्टारफोराबो साख्रि मोननाय नङा साख्रिखौ माजोबगोन आरो गोदान साख्रिबो मोननाय नङा किताबथ' मोननाय नङानो बर' जातिया धंख जालांगोन थारमाने खामानिफोरखौथ' बुंखानाङा नों एख' आसनि गैया बिसोरनिया ना न'खौनो मोजां होदो नोंथांमोनावथ' सरकारि न' होदोबा जोङो मोजां नायथाय नोंथांमोना न'खौनो मोजां बानायजोबा इथा थरनैसो सारना गालाङो फैसाखौबो दिहुना गावनो दिहुननानै लायो न'खौनो मोजां बानायना गालाङा दा बे खामानिफोरखौ जोंनि आफादगिरि आदाया बुंगोन दा मा रखम खामानि मावनांगौ बिसोर मा रखम खामानि मावबाय थायाखै मा मावनो हायोमोन बिसोरो खिन्थु मा मावाखै बिसोर रायजो राजानि थाखाय दा बेखिनि बाथ्राखौ जोंनि आफादगिरि आदाया बुंगोन ओमफ्राय बेनिखायनो बे जिहेतु बर' माहारिखौ बियो बिराद अपमान खालामदो बर' हिन्जावफोरखौ आरो बिगोदै मानसिया लिडार थाबाय थायोबाथाय बियो खानसे खामा बर' हारिखौ थारमाने धंस खालामगोन बेनिखायनो जोङो बर' हारिखौ बासायनो थाखायसो रायजो राजा नोंथांमोन जोङो मोनसेल' सार्थ भट होनो खावलायनो नागिरदों जोंथ' बहुत बोसोर भट होबोबाय
जोङो बहुत बोसोर भट होबोबाय जोंथ' बा नोंथांमोनाबोथ' बहुत जोंनिख्रुइ बहुत सिनियर मानसि दोङो बोसोर बोसोर भट होबोबाय जोङो बै भट होनायफोराव जोङो मालाबा न' मोनगोन खोमा गंसेसो होनना जों भट होदोंमोन है मालाबा गामियावनो थानसालि गंसेसो मोनगोन खोमा होनना जों भट होदोंमोन है मालाबा सिलाय मेसिनफोर मोनगोन खोमाहाय होनना जों भट होदोंमोन खिन्थु जोङो सोर मा मोनसोदो जों थेख' मोनाखै जोंनि साननायानो थांदों जों सानदोंमोन मा न' गंसे मोनगोन खोमा होनना जों भट होदोंमोन रावबो न' मोनाखै जों सानदोंमोन मा स्प्रे मेसिन गंसे मोनगौमोन खोमा होनना जों भट होदोंमोन थांनाय बेसेबांबा बोसोर हमनानै जों सानदोंमोन मा लामानि लास्टाया पाका जागोन खोमा होनना जों भट होदोंमोन जोङो मोनाखै बेनिखायनो जोङो बै फिसा फिसा जि लुबैनानै भट होनाय जों बिखौ रायजो राजाफोर गारनांगोन देग्लाय खेबसेयाव मोनसेल' खारननि थाखाय जों भट होनांगोन बेयो जाबाय बड'लेण्ड मानोना जों फिसा लुगैना भट होनाया कानाव फाया आरो बे खामानिफ्रा सरकार मोजां फैयोबा बे बुस्थुफ्रा हारसिंनो जाखायो रास्ता जानांगौ सोरबा न' मोननांगौ सोरबा स्प्रे मेसिन मोननांगौ कम्बल मोननांगौ बे बुस्थुआ सरकार मोजां फैबानो जायो जोङो बिनि थाखाय भट होनाङा जों हमना ला सिलाय मेसिन मोननो थाखाय जों भट होनाङा न' गंसे मोननो थाखाय जों भट होनाङा मानोना बै न' गंसे मोननाया आइअवाइ स्किमा बियो बिटि सरकारनि स्किम नङा बियो न' मोननांगौआ बेलेग मोजां सरकार फैबानो न'खौ मोनो थारमाने आरो जोङो लामा रास्ता बदलि मुस्रि आठुवाफोरखौथ' कम्बलफोरखौथ' जोङो मोजां सरकार फैबाथाय मा आठुवा मुस्रि बिनिख्रुइबो जों आरो मोजां बुस्थु मोनबावो थारमाने आबादनिखौ जोङो आबाद मावनो थाखाय ट्रेक्टर पर्यन्त जोङो मोनगोन मोजां सरकार फैयोबाथाय बेनिखायनो जोङो बुंदों मा जोङो सरकारखौ सोलायनांगोन थारमाने बै सरकारनि मानसिफ्रा बिपिएफ सरकारनि मानसिफ्रा थारमाने बहुत दिन सलायबाय नालाय बिसोरो थाखानि गादियाव जनो मोनबाय बिसोरो बर' हारिनि दुखु बर' गामिनि दुखु हारिया मा लामाथि थांदों बै बाथ्राखौ सानख'नो रोंलिया थारमाने खिन्थु बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुस्थुखौ बुंना लानो नागिरदों आं खिन्थु रावबो पार्टिखौ रायाखै आं खामानि मावनायनि सोमोन्दैसो बुंदों हयथ' नोंथांमोननि गामियाव बिपिएफ थागोन सियर बिपिएफआथ' जोंनिनो पार्टि बर' मानसिफोरनिनो पार्टि बिपिएफआ जों बर' मानसिफोरनिनो पार्टि आंनि आदायानो बिपिएफ थानो हानाय नोंथांमोननि सोरबा हौवायानो बिपिएफ थानो हानाय नोंथांमोननि सोरबा दादै बिफं बिनानाव बिब' बिपिएफ थानो हानाय मानोना बिपिएफआ बर'निनो पार्टि बियो बर'निनो बांसिन मानसि थायो बियो बेनिखायनो जोङो रावबो पार्टिखौ रायनो फाया जों मात्र बिपिएफ पार्टिया मा खामानि मावदो आरो मा मावनांगौमोन बे बाथ्राखौ जों रायजोफोरनो बुंबाय थादों थारमाने ओंखायनो रावबो हामा मोननो हानाय बेयाव जे सोरबा बिपिएफ रायदां बिपिएफखौ रायाखै बिपिएफनि खामानिखौसो बुंदों आङो सोरबा कंग्रेस थानो हानाय बेयाव सिपिआइबो थायो जोंनिया सिपिआइएमबो थायो सिपिआइएमबो थानो हानाय था जेराव थायो था खिन्थु जोंनो दा खनसेयाव बड'लेण्डनि उद्देश्यआव बर' हिसाबै बेयो पार्टि हिसाबै नङा बियो कंग्रेसबो थानो हानाय बेयाव कंग्रेसबाबो बर' हिसाबै नों देग्लाय बड'लेण्डनि सार्थआव भट होनांगोन सोरबा सिपिएम थानो हानाय बे पार्टियासो सिपिएम मानसियाथ' बर' बियो बर'नि सार्थनि थाखाय बड'लेण्ड सार्थनि थाखाय बियो देग्लाय इउपिपिएलनो भट होनांगोन प्रदीप कुमार दैगान ट्रेक्टरनि सावगारियाव मानोना जोंनि हारिया नङाबा धंस जालांगोन थारमाने आग्लाथ' नोंथांमोना मिथिगौ दख'ना गाननो मोनामोन बर' भाषा रायनो मोनामोन दासो जों बाहाय लायनो फैदोंमोन खिन्थु दा बिबो जोङो खोमान थांगासिनो दङ आरो खाननाय बुबा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बुंदों बे हाग्रामाया थारमाने खुनु माथा मेलेम गैयै खासे मानसि बियो खिन्थु जोङो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्राखौ बुंनि दे आङो नोंथांमोना बे जिथु हाग्रामानि बिपिएफ सरकारगा तेमा बिपिएफनि जि मेम्बारफोर बे बिपिएफनि मेम्बारफोरा हामा नङा दै रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि मानसिफ्रा जोंनिनो बिदा थायो जोंनिनो दादा सोरबा जोंनिनो आदा थायो बे मानसिफ्रा हामा नङा बिपिएफनि मानसिफ्रा बिपिएफनि मेम्बारफ्रा हामा नङा बै पार्टिनि नियम नितियासो हामा थारमाने पार्टिनि नियम नितिफोरा हामा मानोना बै पार्टिया खासेल' मानसिजों खुंजानाय बिपिएफ पार्टिया खासेल' मानसिजों खुंजानाय बिपिएफआवबो बिराद मोजां मानसि दङ एमसिएलए इएम चेयारमेन खोब मोजां मानसि दङ खिन्थु बै मानसिफ्रा हामा नङा बै मानसिफ्रा गाहामानो खिन्थु बिसोर बड'लेण्ड नांगौ होनना बुंनो हाया मानोना हाग्रामाया बिसोरखौ डमिनेट माबाना दोनो थारमाने गादबना दोनो थारमाने कोनेও बड'लेण्ड কথা কবা নোৱাৰে এক্সিকিউটিভও बुङो बिसोरो कोनेও बड'लेण्डৰ কথা কবা নোৱাৰে सापर्ट কৰি পেলাই সবেই बड'लेण्डৰ বিৰোধী ক'ব লাগিব কাৰণ আমাক অবৰৰ পৰা ভোট লাগে ओरै इसोरनि मन्त्रआ थारमाने बड'लेण्डनि बाथ्रा रावखौबो बुंनो नङा इसोरो खिन्थु बिपिएफनि मानसिफ्राबो आंखौ हामा मोनो हेते बड'लेण्डखौ नाङा नांबा हामा जागोनलै गोरबोआ गाबोलै थारमाने ओरैनो सा बुङो इसोरो बा सापर्ट होआ खिन्थु इसोरनि गोरबोआ गाबखाङो जेब्ला हाग्रामाया जेब्ला बुंगोन बड'लेण्ड असम्भब बड'लेण्ड किथियाव नहय होनना बुंगोन खिन्थु बिपिएफनि मानसिफोरानो हामा मोनो सिं गोरबोआव इसे थैबाय होननानै बड'लेण्डखौ नाङा होनबा बोरै जानोलै नंगौ नङा जोबोर नंगौथ' बिपिएफनि मानसिफ्राबो हामा मोनो हाग्रामाखौ खिन्थु हाग्रामाखौ रावबो खर' थिखांना बुंनो हाया थारमाने रावबो खर' थिखांना बुंनो हाया बेनिखायनो जोङो सरकारखौ सोलायनांगोन थारमाने सरकारखौ सोलायबाथाय हाग्रामाया हारसिंनो सोलायलांगोन थारमाने ओमफ्राय मानसिफ्राथ' बिनो थागोन बर' मानसिफ्रा बिपिएफआव जि दोङो गोदान सरकार फैबाबो बिनो थागोन बिपिएफनि मानसिफ्राबो बेयावनो ज' थागोन बेनिखायनो हाग्रामाखौ सोलायनांगौ थारमाने हाग्रामाखौ सोलायनांगौबा नोंथांमोना प्रदीप कुमार दैमारिनो भट होनांगोन ट्रेक्टरनि सावगारिया भट होनांगोन आरो फैबाय थानाय 2020 बिटिसि इलेक्सनावबो इउपिपिएलनो भट होनांगोन थारमाने एबसुनो भट होनांगोन
एबसुआ समर्थन खालामनायनो भट होनांगोन होमब्ला जोंनि बड'लेण्डआ जानायनि लामायाव थारमाने आरो बियो खुनु जोंनि सार्थनि नङा बियो लामा मोननो थाखाय नङा बियो सिलाइ मेसिन मोननो थाखाय नङा बियो बड'लेण्ड मोननो थाखायसो थारमाने बड'लेण्ड मोननो थाखायसो जोंनो फैबाय थानाय इलेक्सनफोराव नै लकसभा इलेक्सन 18 तारिखआव जानो गोनां इलेक्सन आरो फैबाय थानाय 2020आवबो खिन्थु एबसुआ जायखौ भट होनो होगोन बेयावनो नोंथांमोना होनांगोन थारमाने आरो बेयाव एबसुआ खुनु माबा गैया रायजोआ लाब जाबानो एबसुआ लाब जानाय आरो नों एबसुनि सायाव आस्था लाखिनांगोन मानोना सिगांनिफ्राय 30 बोसोर सिगांनिफ्राय 30 बोसोर सिगांनिफ्राय एबसुआ बर' रायजोनि गाहाम खामानि मावबोदों होमबा एबसुआथ' मोनफ्रोमबो जातिनि माबा माबि अलखद गोलैनाय बिपदनि समायाव हारिया मालाबा बिपदआव गोलैबाय एबसुआ मात मातिबोदो एबसुआ मालाबा बर'फोरा मबा न' खावजादोलायनो बर'फोरा थांदो बेयाव सला लंपेन्ट गदावुरियाव न' खावजाबाय धाम धुम न' खावजादों मोनसे समायाव भगिरियाफोरदो बुदलायदो एबसुफ्रा थांनानै सला हैदो जानाय लोंनाय हैदो सहाय खालामहैदो दा बिगदे हारिया अलखदाव गोलैयोबाथाय एबसुआ थारमाने हारिखौ बर' हारिखौ अलखदनिफ्राय दैखांनो थाखाय सहाय खालामबोदों बेनिखायनो एबसुआ जि बुङो मोजां बाथ्रा बुंबोदो आरो उनालासे बुंबाय थागोन बेनिखायनो जुदि नोंथांमोना दिनै जोङो नोंथांमोन खावलायनो फैदो जोंनि खावलायनायखौ नोंथांमोना लाखिनानै प्रदीप कुमार दैमारिनो भट होयोबाथाय बड'लेण्ड जानायनि लामायाव लास्टआव मोनसे बाथ्रा आंनि बिबुंथिया बेयावनो जोब्बाय मानो बिपिएफनो भट होनाङा नोंथांमोना बिपिएफनो भट होयोबाथाय बर' हारिया नङा नैबे माबाया स्पिकार नाङा दे नांलायलायला नाङाबाबो नै दिनै मोखां जाबाय नालाय बि जाया थारमाने बि मोखां जाबाय नालाय जाया थारमाने मोखां मोखांबा जाया नोंथांमोना खिन्थु बिपिएफनो भट होयोबाथाय जोंनि हारिया सेस धंख जोंनि गथ'फोरा कलेजाव फरायनो मोनबाय थादों दा जोंनि गथ'फोरा खासे खानै साख्रि मोनबाय थादों सोरबाया आर्मि साख्रि मोनदों सोरबाया डिफेन्सआव बेलेग साख्रि मोनदों सोरबाया माबा माबि साख्रि मोनदों जोंनि बर' मानसिफोरा खिन्थु नों जुदि बिपिएफनो भट होयोबाथाय बै बाहाय साख्रि होनायाबो जाबाय नांला जाबाय बिपिएफनो भट होयोबाथाय जोंनि हारिनिया मानो धंख जागोन आरो मोनसे लास्ट पइन्ट आंनि बिबुंथिया बेयावनो जोब्बाय जोंनि आफादगिरि सारा बुंगोन बिपिएफनो नोंथांमोना खोनादों बड'लेण्डखौ जानो होआ बिसोरो आरो मोनसे बिसोरो मा एसटि खालामनाय थारलै बेलेग गोजौ गानाय हारिफोरखौ खिन्थु जोङो खानायसो जोंनि बर' मानसिफोरा एसटि हिसाबै साख्रि एप्लाइ खालामबासो साख्रि मोनो बबेबा गोदोर फरायनो थांनाय कटन कलेजफोराव फरायनो थाङोबाथाय एसटिनि एक्सट्रा सिट थायोलै एसटि मानसिफोरनि एक्सट्रा सिटआवसो बर' मानसिफोरा बबेबा इउनिभार्सिटि गोदोर कलेजफोराव गोदोर बिश्वबिद्यालयफोराव बर' मानसिफोरनि थाखाय एक्सट्रा संरक्षित सिट थायोलै बे संरक्षित सिटआवसो बर' मानसिफोरा हाबनानै गोदोर फरायनो मोनबाय थादों जि खानायसो गोदोर फरायदो नोंथांमोननि गामिनि रनजित बाबुआ डिब्रुगड़आव फरायदोंमोन ना बाबु नोङो तेजपुराव फरायदोंमोन हयथ' बेबो एसटिनि सिट मोनदोंबो जानो हानाय मोनाखैबो जानो हानाय खिन्थु मोनदों बिनि लोगोफोरा एसटिनि दा नोंथांमोननि नै रनजित बाबु रखम गोदोर फरायनो हायाबो जानो हानाय एसटिनि सिटखौ थारमाने बै गोदोर थारमाने गोदोर जौगानाय हारिफोरा जुदि एसटि जायोबाथाय जोंनि सिटफोरखौ बर' मानसिफोरनि सिटफोरखौ थाखाबाय थानाय एसटि मानसिफोरनि सिटफोरखौ थारमाने बै कच राजबंसि मरान मटक जौगानाय हारिफ्रा थारमाने एसटि जायोबाथाय बे जोंनि सिटखौ सेजोबगोन थारमाने आरो जेब्ला जोंनि सिटखौ सेजोबगोन जोंनि फिसाज्लाफोरा बिफंफोरा जा खासे खानै कलेजाव फरायनो मोनदों जा खासे खानै साख्रि मोनदों बै साख्रि मोननायाबो गैया जागोन थारमाने एसटि खालामोबाथाय बै कच राजबंसिफोरखौ एसटि खालामोबाथाय माबायाव 1996 सनाव कच राजबंसिफोरखौ एसटि बानायनाय जादोंमोन 6 माहनि थाखाय मोनफ्रोमबो कलेजाव एसटिनि सिटफोरखौ बर' मानसिफोरनि सिटफोरखौ गासिबो होजोबखायाखै लांजोबखादों कच राजबंसिफोरा आसाम इन्जिनियारिं कलेजाव जिमान पस्ट दङमोन बर'नि थाखाय स्र' लांजोबखादों कटन कलेजाव जिमान सिट दङमोन बर' मानसिनि थाखाय कच राजबंसिफोरा स्र' लांजोबखादों आरो बहुत जिमान गोदोर असमनि कलेज दङमोन बे कलेजनि सिटफोरखौ कच राजबंसिफोरा फ्राय लांफ्रामजोबदों मोनसेखौनोल' बर'फ्रा मोनदों थारमाने होमबा नोङो बेसेबां एसटि होयोबाथाय बर' मानसिफोर रखम बेलेग हारिफोरबो जुदि एसटि होयोबाथाय जोंनि हारिया धंख थारमाने लाखै जोंनि गथ'फ्रा फरायनो मोननाय नङा जोंनि गथ'फ्रा साख्रि मोननाय नङा जोंनि जोंनि बिदाफ्रा साख्रि मोननाय नङा धंख थारमाने बेनिखायनो जोङो जुदि बिपिएफनो भट होयोबाथाय बिसोरो एसटि नारा खामगोन थारमाने दा बिसोरो जे इलेक्सननि इस्ताहार माने बिसोरनि एमसिएम उद्देश्य थायोलै इलेक्सननि उद्देश्य बिसोरनि उद्देश्य जि इलेक्सननि उद्देश्य बिउ लिरनासो लाबोबाय बिसोरो जोङो जुदि इलेक्सनाव जिखियोबा 6 जनगोष्ठीखौ एसटि होगोन होननानै लिरबावनासो लाबोबाय गोदान आरो बुंबावदों मा बेलेगखौ होआबाबो जोंनि बिटिसिआव जों होथारगोन होननासो लिरबावदों बिसोरो एसटि खालामथारगोन बिसोर थारमाने बेनिखायनो जुदि बिपिएफखौ भट होनानै जुदि प्रदीप कुमार दैमारिखौ भट होआलासिनो बेलेगनो भट होनानै दिलीप शइकियानो भट होनानै जे खालामोबाथाय
गाबोन समनियानो एसटि जागोन बर' राजबंसिफोरा कच राजबंसि मरान मटक आहम आरो साहा गस्थि सौर्य जनगोष्ठीफोरा बिसोर थारमाने प्रदीप कुमार दैमारिया जय जायालासिनो बै दिलीप शइकिया जय जाना थाङोबा गाबोननो एसटि खालामगोन बिसोर मानोना इमान नाजादों बिसोरो गागासिनो इस्टाराव लिरना लाबोबाय बिसोरो जों जुदि जिखियोबाथाय कुइक खालामनायावनो जोङो किसुमान माने 2-3 माहानि गेजेराव जोङो नोंसोरखौ एसटि बानायगोन होननानै बे हाखामासफोरखौ कच राजबंसिफोरखौ बेनिखायनो बिसोरखौ जों बुंदों बे बुस्थुखौ जों होबथानांगोन थारमाने आरो बे बुस्थुखौ होबथानोबाथाय मोनसेल' राहा दोङो जोंनि रायजो राजा नोंथांमोन बिसोरखौ इलेक्सनाव फेजेननाय थारमाने बिसोरखौ इलेक्सनाव फेजेननो हाबानो बै कच राजबंसि आरो 6टा जनगोष्ठीया एसटि जाया आरो एसटि जायाब्लानो जोंनि फरायफुबाय थानाय फंबाय बिदा बिफंफोरा साख्रि मोनगोन फरायनो मोनगोन आरो जों हारिया जौगानो चान्स मोनगोन थारमाने बेनिखायनो लास्टआव खनसे रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमदो जोङो खुलुमबोदो जों कमा जिमान बर' रायजो मिथिं थांदों जों गथायखौबो खुलुमबाय थादों रायजो राजाफ्रा मोनसेल' सार्थआव बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बासायनो थाखाय एबा जोंनि बड'लेण्ड जि 50 बोसोरनिफ्राय आन्दलन खालामबोनाय हाजार 5,000 जों थैनाय आन्दलन बड'लेण्डखौ मोनथारनो थाखाय जोङो बर' रायजोफोरा दा खनसेयाव प्रदीप कुमार दैमारि टेक्टरनि सावगारियाव भट होथारनांगोन थारमाने बेखिनियानो आं बिनाखौ बुंनानै जिरायबाय जोंनि आलासि दोङो मोजां बिबुंथि लाखिगोन आं बिखिनिखौ बुंना जिरायबाय